मा गनानि मोजांथारबाय लोखि फन पे खालामना दखानार होना एखेबावसो आरोना दाम एखेनि 50 थाखा खमायनो थिनबाय आं खुलुमबाय फोरोंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फेनखौ साबारावबाय सयमा जेव भगबाननाय महर लानसैना बर दाम गैयिनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबासैना मोजाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो फुट आदानि सु रायजागोन नै बिदानि उखुर आखार खालामबाय आदाया रायगोनथ' आदाया राया आयै खौ थांसै ना थुदो आंनि नानियाबो आलाम देलाय खांबाय ना मा सुन्देलिनो मोने मोने खालामो 1 2 1 2 1 2 से नै से नै से नैया दा दसे उनावनो बोब्रुंनानैनो सुइनं जालांगोन खेवलालै दुगिया लेबा मासुले ओंखारदों नै सनाफोर मा होननानै बुंनो खयदिन जाखोथाय बै आमोलनि मुस्रि सोलायनो होननायानो गावनो सानथाम गैखाया दखानदारा बेनिफ्राय बिनि उनाव मालाबा सुनिबार जाबाय मालाबा रुबार जाबाय मालाबा मा जाखो मा माखो दासिमबो सोलायाखै मिन्थावथावनो ओमफ्राय दिनै थांनो ओंखारलायबाय बेनिफ्राय सिगाङावनो पुश खालामगोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हुइ हासु ओंखारलायबाय जालालायहाय नोंनि मानि बेगा आंनि बेगाव बेयाव बिथानि खावनाय खान्दैसो गय मोनजाखाबाय आंनि बेगावनो दं नोंनि मानि बेगा सुइनंसो नोंनाबो आंनाबो ओमफ्राय मा होनना बुंनो अखा दोमैलुलु हां माहां बे रुमा ओरैबायदि आरोना सानसे सिगाङाव सुनाय जिया फुरा दुरुङानो बजाय माने बे न'आव हाबबानो ओरैबायदि गुरा बादि मोनबाय आरोना बाखांखांनो बयनिबो माने एफा ओंखाम गैया लोङा गय जाबाय हा हाथाया बुख्राख्रा जाबाय थायो बिदिनो नै दहायसो फुदों आङो दानिसो फुदों साहा लोंखांनानैसो जाबाय आइ मा फेन गानसै फैदो थ' नायनांगौ थायो बिदिब्ला आं लिरनो सामोन जों मा शेयार खालामलांनो हायो साथामजों आरोना फिसालाया स्कुलावसो दे जाबाय दे थ' बाबानि थ' ओमफ्राय मा होनदों आं बिनि मोनसे ब्लग बानायदोंमोन ना प्रिटिया डेमजेनि माने साननायखौ एसे बुंदोंमोन आरोना थ' बेहाय आं रावखौबो मिनियाखै र' आगैमोना आंखौ बुंनो सोरबा मोजाङैसो बुंदों आरोना औ आब' जों मालायनि संसारखौ मिनिनानै लाब गैया सोरनि संसारा मा जायो खुनु हमनो हाया होननानै औ आंबो बिदिनो बुंखादों बेयो आंनिबो साननाय आरोना आरो गोबाङानो बुंदों बिसोर ज' जानानै जेबो लाब गैला होननानैहाय बेखौ बिसोर दंसै आरोना दा मा होनबावनो गावस्रानो गोदान माबा फावथिना जोंनि सिगाङाव लाबोगासिनो दङ थ' जोंहाबो एसे बुंनो गोसो जालायलाङो थ' सोरनाफोर बेखौ बादो आंना संसारा नै बिदि गालाय गुजायसो आं बारे बुंखायो बिदि गन्दगल जिबनावबो लाबोनो साना माने कमेन्टखौ बिदि टाइपनि मोनदों नालाय आङो गावनि संसार जानायाव गोसो होननानैहाय गोसोआनो गोराखा संसार जानायाव आरोना थाइसे थाइनै संख्रि बानलुनि मालाबा एसे गेजेर उग्रु जायो बाखि सब संसार जानायाव हिटखा थिगैनो दङ थ' जोङो ओंखारलांगोनसै आरोना बैसागोनि माबाफोर मोनबाय खोमा एसे आसा दङ र' सनाफोर बारा बिनो हायाखै दाख्लै लफाय गांसे गोगोम लाफ्लांबायना आङो बिबोनांनिफ्राय बिबोनां बे गाव दखानाव लानाया दालाय न'आव सिम्पोल खालामनानै लानाया पुजिबिथा गावनो बुंदोंमोन लादो नोंबो मोजां मोनदोंबा सिम्पोल बा होननानै आरोना आरो गावबो सिम्पोल मोनदों नालाय मायाबो सिम्पोल मोनबाय नालाय लागारबाय दाना बैसागोनियाथ' बिदि लफाय थफायखौ बारा इन्ट्रेस्ट जाया जों बायदि बिमा बुरैया माखौ माइदिफोरखौसो एसे गोसो जायोना बेखौ बुंनोनो हाला दाना बुंनो हाया मोनबाय स्ल' मसनाव आरो जोंनि फैसा थाखायाथ' लिमिटनिखा आरो आं लाबाय नोंथांमोन देखायगोन आं लाखोमानो रोंखाथारा थ' नायनोसै दिनै बाजार फारसे ओंखारदों मा जायो थ' नायलांबाय थायो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोन जों मा शेयार खालामलांनो हायो आइ थांगौ अखायानो गोरलै सिरिबायसो माथो नै जारलासो ओमफ्राय नै फैथा गोदानखौ लागायलायनोसैलाय आसुगुरा मैला जानानै दंहाय था रेडि ओमफ्राय स्कुटिखौ आं बिदि गोजौ गाखोनांगौ खर' गाज्रि बायदि पालसार बायदि मोनखोनाव नालाय मारै थिखोनानै दोनदों आंखौ असदा ओमफ्राय बिदि नालाय बिदि एकदम गाखो आयौ गैलाहाय पालसार बायदि नालाय गावनिफ्राय बेसेबांबा गोजौआव थांबाय बे फाग्ला बोख्लायदो फै नोंबो रेकर्ड खालामनानै दोनजागोन आंजों आजिखालि रेकर्ड खालामनानै दोनजों गासिबो माला मा जोरुरु जायो खुनु फात्ता गैया मिथिबाय हा मा बाम नांगौ बिदिनो जिराय खक्रस फैयो आरो गैयाना बिदिनो जिराय खालि बाम जानाय जाथो जोंहा बिदिसो सोलोंनो मोनगासिनो दङ ना मा जायो मा मायो उनफ्राव आजिखालि सब रेकर्ड खालामनानै दोननांगौ होननानैहाय मा समाव मा गोनांथि जायो पात्ता मोना
कलफ्राबो रेकर्ड खालामनानै दोननांगोन हायो जालाहाय थरफा थरनै सिरि मारदों अखाया हायाबानो जाबायहाय इसोर माथो मोलाला स्रां स्रांबो नुयो एसे सोमखे सोमखाबो दङ नालाय जोंना साखा खबबासो नालाय सुनाफोर ओंखायनो एसे साननांगौ जायो आरोना अखा बांखाबाबो माने खार गैजा रोङा नालाय ओमफ्राय उनाव सानफिनलाय लांसै धै खारालाय आरो मा जा दं बेयावनो खुसि नागिरनानै लानांगौ माथो खार गोनां थाखा फैसा गोनांनाबो गन्दगल जिबन जायो जेसेबांनो थोन थोन जिबन नै बिदियासो जोंना मजा आरोना माने जेरावबो गोजोननायखौ लानो हायो गोसोआसो थिग जानांगौ मानसिना गोसो फोथायलायनाय आरिनाय गैयाबानो गन्दगल आरोना जिबना आंनि साननाय सनाफोर द' सिदा टारगेटआव मोनहैग्रोनोसै जोङो थोन थोन गाखोनानैनो ओंखारजेननायनिफ्रायनो खाजा रोनावनाय आयौ आयौ अन्य खामानिया जालागि दाजा आदारा हले आखायाव थाग्रोनांगोन आरोना बाप मोननानैसो सान्थि होन मामार आयौ सान्थिलायबावसोथ' सफैस्लाबनो बेखौसो लानांबायबा बावले थुच सिदा सिरि बाजार मोनगोन ना मोना दिनैबो भगबानासो मिथियो खालिसो नुखाबाय आङो घोर अपमान एकदम फाला बदलसो फैयो दिनै बेहा थिनालियावसो थांदोंलायनो बिस्थिबार आरो रबिबारावसो फैयोनो थैदो दिनैसो खोथाखौ मिथिदां आरो रबिबाराव फैफिनबावदो बोरो बिफा फिसाजोआ गैया बिस्थिबार आरो रबिबारावसो जिरायोनो बेहा बिस्थिबार आरो रबिबाराव दाख्लैफोर सोंबाबो खिथाहरनोनो रोङा समायथारदोंथ' बिदि लाबासो समायो मानसिखौ फिसाजो आरो बेग आंनाव सुफिननायसैलाय खाथा गिदिर लाखादोंहाय थुदो एबारा नोंनियाव थ' बेखौलाय आं मानोथो हरखो सिदा सिदि BSNL अफिसाव सफैलायबाय बिथांना बेयाव खामानिया एसे जाफ्लेबाय थायो नालाय गोदाव सोराव माबा प्रिपेडनो माबा पस्टपेडनो माबा प्रि एन्ड पस्टनो थैस ओमफ्राय आधार कार्डबो बानायो नालाय बे BSNL अफिसावनो साइडआवहाय ओंखायनो मानसिफ्रा गोबां भिर ना जाबो नैबे टुक्लुखौ बानायनांसिगौ हेलौ दल थागोना थाया आधार कार्ड बानायनोसै जोंना बुरैद्रायलायलांबायसो आरोना सोरखौबा बोसोरसेयाव बानायनाय नुयो आङो 1.5 बोसोराव बानायनाय नुयो जोंहा दाबो बोसोरनै बारलायलांबाय दाबो बानायाखै नांगौ जायैखायनो बानायनाय जायाखै बानायनो होननानै बानायथारनांसिगोन आरोना बानायनानै दोनखानाय बायदि जाया फैनानै फैद' ओरै फै बिफाखौ नागिरदोंब्रा बिराद बिफाया अन्दराव दंहैयो नालाय ओमफ्राय एबारना उल्था सान्दुंआ थिं जाबाय आरोना अखा हाजां गिजां साथा लालायलायनाया मोजां जाबाय स्रां स्रांनो मेल्ला मानसिहाय दिनैहाय फैदो नानि सोर नायदो क्रिम गोनांखौ जाबाय माबाखौ गारबाय बिगाबखौ भगबान एबारना जोलैनि दखना बोरो नानि पापा ओइ हबो ना इटु पिन्दाय साम नाकि हर हबो ना नै बेबायदि बिजों समान दं मोनसे अल दांगार हबो नाकि इटु नो इटु कालार सिम्पल टु मोजां नुदोंमोनहाय ना ओरै खामलाय थिखांलाय गोजौ ओइ मोनसे फारसेथिं बै मोखां नङा बे खर'सो उनसो आलायफिनबाय इदि आरो ओमफ्राय बेयो बोरै थागोन बे बिदिनो थागोन बिदिनानो खुलिग्रा दं खुलिग्रासो हुक दं अ आच्छा हुक दङ ना बे जाबाय आरो डिजाइना ट्रिप सोनांगौ ब्रा गस्लासो हा इटु दाङा नबोय इटु ना मेनेकि ना लाम्बा सुलाय बिजों इसिबां बे एसे लावसो गाननो नायनो सुरालाय एसे फाथं-थङानो मोजांलै बांद्राय र' अ मा गनानि मोजांथारबाय लोखि खुदै गरमबाय दा गस्ला आरि खुनानै माबागोन बेनो गोर जादों फाथं-थंनो फैदो खुनसे फैदो बयबो बासिनाय ब्लाउस दखना रेजे ओंखारनाय रहाय आंबो एसे नायलायलांनो र' बिफा एसे नायदो ओमफ्राय नै गावनि आखायावनो थोन नों लागोन मा ओइ नानि बेयाव सोदो बेयाव सोला आंनि फिसाया आं बाय नायबावनो बिफा सोंहैखादो नांगौ होननाय लोगो लोगो आङो ओरै बोलो होबाय आरोना र' सना र' नैलाय ओरैसो ओरै हाबनो नायनायालाय नायबाय खिन्थु मा होनो आं फसायनानै फैनाय बायदि मोनासै आरोना बेवहाय बिराद मानसि नै बाजारा बैसागो गोजा नुबानो फुथुम लुगैयोहाय दख'ना माखाखौनो सयथिबो
एकदम मोजां अन्थाव जा बायसावदों बयबो ओरैबो रेजेक नायनो ना मा नायनो नानि ओरै फै हनै आदानाव बुनोसै भगबान बेयाथ' गावनि प्लास्टिकखौनो नागारला बायखौबो मोजां नुदोंमोनथ' आरो मोजां नुथारदोंमोनहाय बेखौबो थ' खांख्रिखला गय मोजां कालारा बेखौबो जबरदस्त फसायबायमोन आरोना जों सानैजों बेखौ नायदोंमोनहां आं नै मोनसेबो बेरा सोमबाय आङो थैसिगोन आं दख'ना माबा नहय रे बाक्साथ' गयसुं साथाजों बिदि नांहां थुबाय थानाङा बैलाय बिदि गोजा फास्राया फास्रा गोजाबो गैया आंनाव बिदिथ' बुंनांगौ मादि खालार लानो मादि माला लानो होनबा फिसा बैजे समायगोन दा खोमायो मोजां खिथाब्रा बिदि समायगोन होनबा नों होननायखौनो आं लाखागोन ना समायनायालाय समायदोंमोन ओमफ्राय गोमो दख'नासो गाननांगोन आङो मानसि गोसोमजों फास्रा गुफुरजों बावै 5 माइलनिफ्राय नुहरसिगोन आंखौ सिन्था गैया बेखौ लानांगौबा आरोना मोजां नुना नुवाखै खिथादो मोजाङै गुफुरखौ मोजां दोनो बिथाङाबो दसेनो गुफुर होनलाय गोजा होनलाय आंनिफ्रायसो बांसिन कनफिउस दमदार बैसागो शपिं जाबाय फन पे खालामनाया दखानदार नामा एखेबावसो आरोना दाम एखेनि 50 थाखा खमायनो थिनबाय आङो खमायाखै खमायनाय दादा नामदा एखे 50 थाखा खमायदे दखानदारा बेसेसो बिबावो आरोना खम जारला गांसे बिथां फसायनाय दे सोदो मा फिसाजोआबो नागारला गावनि गस्लाखौ नाङानोहाय लागोन थ' माइ सौदों आदौ एफाजोंनो एसे मैगं थाइगं बाजारावबो हाबबोबाय नै सानसु जाखां जागौलायबाय आरोना माथि गालदाब लाबाय एसे आलु सामब्राम हाय सिथों सिथा गावनि मनाखौ दे नागारला फिसालाया आयौ फैदोसोना गलांसै खारनाङा दे र' फैदो हनै गाब्बाय नै आगैया लासै थ' होबाय गाखोदो नै गारियाव बिफा 2000 केजि नाथुर देनां नों बेखौनो बिजनेस खालामदोहाय सयथिबो आं नाथुर गोरान फोरान होबाय थागोन बेखौनोथ' जों आयु 200 थाखा थैनायानो साबसिनसै नाथुर जाथाराहां नों थानायखायसो लांनाय जाथारदों दे गाखोदो सना थांसैथ' जाबाय सानजौबाय 10 थाखा मुथा खुदिना बाप्पा रे बाप खुदिना दाउ 10 थाखा मुथा हाय रेहाय ओरैबादि भिर आरोना दख'ना दखानल' नङा एकदम लामायाबो जा भिरखाहाय फिलफिली गारि की गारि स्कुटि की स्कुटि मा होनबावनो आरो हाथा गिदिरा ओमफ्राय आंना जेरै लांदोंमोन ओरैनो फैफिनबाय आरोना माने फुवारलायनाङासै बेस्रा अखाया स्रां जाना होबाय नालाय जाय ब्रुं जायसि एकदम फेरखा मोनफैबाय जोङो रुमावहाय ओमफ्राय जेबो जाबोसै नालाय एसे थान्दा लानानै फैलायबाय आरोना बिथांनि आमोलाव ओमफ्राय बारा बिदि ब्लग लाजाबाय थाला दहायथ' जि बहननानै गानाखैमोन बजाया ओमफ्राय सान्दुंआथ' ज्रां जानानै दङ दिनै जि जोम एसे बहनस्रांनानै लागोनसै बिनि सिगाङावनो आं ब्लगखौ दोनथ'नोसै आरो सनाफोर ओंखामबो सङाखै 12:30 बारलायलायबाय मामा संसै ओंखाम दालि ओमफ्राय माथि खालाम लाबोखादों मा एवनाय जायो एग्लिग्ला एवनोसै आरोना गेजेरावनो बुहुत फानि सिन जादोंमोन आं नोंसोरनो आं नोंथांमोननो खिथाख'नो हानाय नंला आरोना टाइमा मिलायहैनाय नंला आरो ब्लगखौबो आं गोलाव खालामनो बाबाय ओमफ्राय दख'नाया आंनि सेराव आरो मोनबावबाय आङो मालाबा बेखेवनानै देखाय नाजासिगोन आरोना दा सोलाबला स्कुटि डिक्कियावनो दङ दख'ना गोदान मोनदों होननानै जि गोदान मोनदों होननानै बिदि हाजि जाबाय थाबा माने जाला आरो खामानि हांखुर जाबाय आथुर जाबाय ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै बेजों लोगोसे आरोना दा जायफोर आंनि बेखिनि जालाय जाखाय जाब्रा जाथा ब्लगखौनो फुरायना लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच